দুরাচারী দুর্বৃত্ত পাপী অপরাধী अमानवीयता मुगै जाथावना निन्दनीय आदिवासीफोरनि गाज्रि गाग्लोबनायनि जाहोनाव बुग्लिनायनि जाहोनाव जेबो दाय गैया जेबो दाय गैयालासै बुग्लिजानायनि जाहोनाव सिखना जोहोलाव किसमिदा जिउ जोबनानै थांबाय रायजो राजा नोंथांमोन। बेयो जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना मानोना जोङो दिनै बर' हारिया गावनि हायावनो गुबुन हारिजों बेबायदि बुथार जानाय गाग्लोब जानाया खोब लासिं सिं आरो दुखुनांथावना रायजो राजा नोंथांमोन। जायनि जाहोनाव क'क्राझार कारिगावनि रायजो राजाफोरा आदिवासीफोरनि हेंथायै जास्टिस मोननांगौनि थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय खुद्रिसारनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो सरकारा थाबैनो बे दुर्बृत्त अमानवीय अपराधी बे मिसक्रियेन्ट गुन्दाफोरखौ थाबैनो हमनांगौ आरो फासि होनांगौ। बे मानसिफोरखौ फासि होनांगौ जायनि जाहोनाव उननि समाव रावबो बेक्तिया आरो बेबायदि सोरनिबा दाय गैया फोदो गैया मानसिनि जिउ लानो थाखाय आवगायबोआ। फासि होनांगौ सरकारा प्रखा खना हमनानै फासि होनांगौ। नोंथांमोना नुनो मोनदों जोहोलाव सिखना जोहोलाव किसमिदजों लोगोसे सुनिल मुर्मु आरो लोगोसे महेश मुर्मु आरो जगिराज ब्रह्म दा बिसोरो हस्पिटालाव जिउजों जुजिगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। जोबोद दुखुनांथावना बेनि जेबो माबा गैया बिसोरखौ फासि होनांगौ। ইতিমধ্যে 19জন মানুহ ধৰিছো আৰু ধৰি আছো আমি 19জন মানুহ ধৰিছো আমি ধৰি আছো। এতিয়া আমাৰ তাত আহি আছে আপডেটটো আমি অলৰেডি ৰাতি আমি 19জন মানুহ ধৰিছো। এতিয়া আমি আৰু মানুহ ধৰি আছো। ইতিমধ্যে 19জন মানুহ ধৰিছো আৰু ধৰি আছো আমি 19জন মানুহ ধৰিছো আমি ধৰি আছো। এতিয়া আমাৰ তাত আহি আছে আপডেটটো আমি অলৰেডি ৰাতি আমি 19জন মানুহ ধৰিছো। এতিয়া আমি আৰু মানুহ ধৰি আছো। Oh sir, hello. Oh Risha, सोनाबजों बे माबा थांनांगौ फैदों गारिखौ दालांलै गारि दालाबा होनदां एसेखौ जागोन दे गारिया बेल थायदों ओमफ्राय बे गारिखौ बिसोर उनाव सावबाय ओमफ्राय नोंसोर ओंखारनो हाबायना ओमफ्राय आंखौ जाफुंदों ओमफ्राय बुनायनि उनाव लास्ट खनसे माथायाव बिदिनो बाथाम दंमोन बेजों बुबाय बेयाव थैजोब्बाय आं नाथाय बेसेबां बाखौनो लाबोदों ओमफ्राय बे सालायग्राखौ गारि सालायग्राखौ
सालिग्रावखौनो जायगायावनो माजों बुवाखौ माबा बल्डार दंमोन साइडआव अन्थाइ बल्डारजों ओमफ्राय सिखाजों दानदों मानसिफ्रा साबैसेमोन आंनि सिखाजों दाननायखौ थाल मोनासै मारै दान मानसिफ्रा बिसोर साबैसेमोन बिराद बुरजामोन सेंग्रा सेंग्राफ्रा आंखौ बुदों आरो नोंसोर साबैसेमोन जों साथाम ओमफ्राय बुग्राफ्राव एसे सावथालफोरल' दंमोन ना आलदा मा बर'फोरबो दंमोन नामा गैयाना सावथालफोर दंना बिसोर बुरजाथारमोन ना नोंसोर साथाम औ बोरला थिरबो लादों बिसोर होनबालाय फार्स्टआव बिसोर अन्थाइ खुबैग्रोदों गावजानो गिदिंबाय आं गावजानो गिनानै खारासैबो ओमफ्राय उनाव माबाबाय बाबाखौबो सोंबाय बाबाया नोंसोरथ' जेबो दाय खालामखायाखैना नोंसोर फैबाय थानायावनो अन्थाइ खुबैबाय नोंसोरखौहाय अन्थाइ खुबैनानै नोंसोरनाथ' गारिया कन्ट्रल जायाखिसै ओमफ्राय नोंसोर कन्टाक्ट बेलथायबाय ओमफ्राय बेयावनो बिसोर एटेक खालामफैबाय ना